नोंसिनि बर' बाजार फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आरो आसामाव फैयोबा माने आं वेस्ट बेंगलनि नाथाय आसामाव फैयोबा गावनि आंगो जायगा बायदि मोनो वेस्ट बेंगलाव थाबा बेबायदि फिल फैया आरोना मानो होनबा जोंनि बर'फोरा बारा गैया दा बारा सम लायालासै आङो ससे सुनोसै मानो होनबा जों फिल्म नायनांगौसै समाबो बिराद बारा जाबाय बेखायनो ससे सुनोसै आरो दा जोंफोर बर'नि संनायखौथ' खोनासंबाय थानो मोनखायो जोङो दा आं बेलेग संनायनि स्टाइल संगोन हिन्दी फिल्माव बेबायदि सुयो आरो नोंथांमोना बेखौ खोनाखागौ आगोलाव
थेंक इउ राजु साबायखर बिथां